दङ नैबे बावखुंग्रि हाजोनि थिखिनियाव आरो गोदो गोदायनिफ्रायनो नैबे क'क्राझार ओनसोलनि बर' सुबुंफोरा फोथायनाय बायदि बावखुंग्रि हाजो थिखिनियाव गाखोनानै आनान गसाइ बोराइ बाथौखौ सिबियोब्ला गावनि सोलेरा राफोद जानायजों लोगोसेनो गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारो होननानै फोथायो। आरो बेबायदिनो नैबे बोसोरनि जोबथा बैसागु दाननि बैसागु गिबि साननि सिगां संक्रान्ति सानाव गोबां रोजा रोजा बर' सुबुंफोरा नैबे बावखुंग्रि हाजो थिखिनियाव गाखोनानै बोराइ बाथौ आनान गसाइखौ आर'ज गाबनो लैहोर लैहोर फैयो। आरो दिनैबो नैबे फुंबिलि समनिफ्रायनो उन्दै उन्दै गथ'फोरनिफ्राय लानानै बोराइ बुरै बैसोसिम गोबां लैहोर लैहोर बर' रायजो राजाफोरा बर' सुबुंफोरा नैबे बावखुंग्रि हाजो थिखिनियाव गाखोनाय थासारिखौ नुनो मोन्दों। बे समाव नैबे बावखुंग्रि हाजो थिखिनियावनो ओनसोलनि सासे सुबुं लोगोआव दंफायो। बिथांनि गेजेरजों नैबे बावखुंग्रि हाजो गाखोनायनि सोमोन्दै माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजागोन। मा फोरमायगोन जिहेतु गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो मोनथिसयै समनिफ्रायनो जोंनि नैबे क'क्राझार ओनसोलनि बर' सुबुंफोरा बावखुंग्रि हाजोआव गावनि गोसोनि साननाय हनाय लुबैनायखौ सुफुंनो थाखाय हाजो थिखिनियाव गाखोयो आरो आर'ज गाबफैयो। मा फोरमायगोन नोंथाङा? गिबिथाराव देग्लायनि बोसोर गोदान एबा बैसागु फोरबोनि गासै सुबुं माहारिनो आङो गाहाम हामलायनाय बावहरग्रोदों आरो इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जाहाथे बे देग्लाय बोसोराव बयनिबो गेजेराव गोजोन खौसेथि अनलायनायनि गेजेरजों जों बे बोसोरसेखौ बारहोनो हायो। इसोरा जोंखौ अराय हेफाजाब होथों। जोङो उन्दै समनिफ्राय जोङो मिथिगौ नैबे बावखुंग्रियाव गोदो गोदाय आजौनिफ्राय जोंनि बे हाजो गाखोनाय फोरबोआ सोलिबोबाय थादों। बे हाजो गाखोनाय फोरबोखौ जोङो ओरैबायदि जोंनि गोदोनि बोराय बुरि बिथांमोना जोंनो मिथिहोलांदों। जाय समाव जोङो बोसोर गोजामखौ बिदाय होनो गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय जोंनि जे दोरोङारि जे जोंनि जानाय लोंनाय जे गोखा गोखै मैगं थाइगं बेखौ नागिरनाय मुङैनो हाजोआव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा बेयाव गाखोफैयोमोन आरो बेबायदि मोनसे जोंनि ओनसोलनि सेंग्रा सिख्ला बा रायजो राजाया मैगं नागिरनाय नामै हाजो गाखोनायनि मुङै दिनै बे जोंनि दिनैसिमाव गिदिर मोनसे हाजो गाखोनाय फोरबो जानानै फैबाय बेखौ बुंदों। मानोना बेजों लोगोसे जोंनि बोसोर गोजामखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायनायनि थांखिजों जे बोसोरसेखौ गोजोनै गाहामै जिउयै माहामै थांनानै थानो हानायनि थाखाय बे मोनसे इसोरखौ फोथायनानै बेहाय बयबो हाजो गाखोनो फैयो। मानोना बेहाय जाय हाजोखौ गाखोनो हायोब्ला आंनि देहाया गोग्गो बेखौ बयबो बिसास खालामो। मानोना बे हाजो गाखोनो हायोब्ला जोंनि बोसोरसेनि थाखाय देहाया राफोद बा फिट जानानै थायो बेखौ जोङो मिथिगौ। बेखायनो बयबो मोनसे फोथायनायनि गेजेरजों दिनै बे हाजो गाखोनो बयबो फैयो। आरो बे हाजो गाखोनायखौ दिनैहाय जोंनि बिटिआर सरकाराबो फालियै फालियै देग्लाय 12 खेब जे बावखुंग्रि फोरबो बेखौ फालिबोबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि बे हाजो गाखोनाया मोनसे जोंनि दोरोङारि हिसाबै बेहाय जोंनि हारिमु जोंनि दोरोङारि जे जोंनि जानाय लोंनाय गासै बे हाजो गाखोनाय फोरबोनि गेजेरजों बेरखांदों आरो बेरखाङो। बेखायनो बयबो बेहाय जोंनि बोसोर गोजामखौ बिदाय होनायजों लोगोसे बोसोर गोदानखौ बोसोरसेनि थाखाय बोर बिनो बा जोंनि बयनिबो देहानि समाजनि रायजो राजानि गाहामनि थाखाय बयबो बेहाय मोनसे फोथायनाय लानानै इसोरनाव आर'ज गाबनो फैनायखौ जोङो मिथिगौ। जाहाथे जोङो नैबायदि मोनसे जोंनि बिसासजों जे जोङो जोंनि अनलायनाय आरो जोंनि खौसेथि आरो जोंनि दावगानाया जोंनि फैबाय थायो। बेखायनो बयबो बेखौ मोनसे बिसास लानानै हाजो गाखोनाय फोरबोआव बयबो हाजो गाखोफैयो होननानै जोङो मिथिगौ। थारैनो साबायखर थाबाय। थारैनो बिथाङा फोरमायथिबाय नैबे लैथो बिखुंनिफ्राय प्राय 14 फुटनिख्रुइबो जौसिन नैबे बावखुंग्रि हाजो थिखिनियाव बोसोरनि जोबथा सैथो दाननि संक्रान्तियाव गोबां बर' रायजो राजाफोरा गाव गावनि गोसोनि साननाय हनाय बा देहाखौ राफोदै लाखिनो थाखाय बावखुंग्रि हाजो थिखिनियाव गाखोफैनानै अबंलावरिखौ आर'ज गाबफैयो। आरो बेबायदिनो बे हाजो गाखोनाय
फोरबोआ बा हाबाफारिया गोबां जुग जुग आजै आजौमोननि समनिफ्रायनो सोलिबोदों होननानै बिथाङा फोरमायथिबाय।